मुंदांखा आंनि गोसोनि गोदै राव मेथाइनि सुजुगिरि महेश ब्रह्मनि प्रडिउस खालामनो लानाय गोदान जोलै ससाइटिनि बर' फिल्म प्रडाक्शननि बेनाराव सेबखांनो लानाय अख्रांनि अखाफोर आबुं बर' सावथुननि महरतखौ दिनै बेखेवबाय। बर' हारिनि बर' सावथुन नायगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गोदान जोलै ससाइटि बर' फिल्म प्रडाक्शननि बेनाराव प्रबिन गयारीनि स्क्रिप्ट लिरनाय, बिथोन होनायाव आरो महेश ब्रह्मनि प्रडिउस खालामनाय अख्रांनि अखाफोर सावथुननि महरतखौ दिनै फुंनि 10 रिंगायाव अशोक दैमारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बेखेवनानै होयो। लोगोसे बे हाबाफारियावनो गोबां माननि आलासिफोर नुजाथिफैयो। अख्रांनि अखाफोर सावथुनाव बर'नि मुंदांखा गाहाय फावखुंग्रि महरै गेमस्रि दैमारिया फाव खालामगोन आरो जाखांफुनाय फावखुंगुर सुरजित देउरिया गाहाय फावखुंगुर महरै फाव खालामगोन। लोगोसे जाखांफुनाय गोबां आर्टिस्टफोर जेरै सुबर्ण, मिथुराम, राहुल, अनिल, फ्लरिना आरो गुबुन गुबुन आर्टिस्टफोरा फाव खालामगोन। गोदान जोलै ससाइटि बर' फिल्म प्रडाक्शननि अख्रांनि अखाफोर सावथुनखौ महेश ब्रह्मनि प्रडिउस खालामनो लादों। अख्रांनि अखाफोर सावथुनखौ बिथोन खालामनो लानाय प्रबिन गयारीया डिजिटेल बड' निउसनि गेजेरजों रायजो राजाफोरनि अनसायनाय मोनगोन होनना मिजिंथिदों। दिनै आं जोबोर गोजोननाय मोनदों जिहेतु जोंना देग्लाय आंनि बियो गिबि सावथुन जागोन देग्लाय आरो गोबावनिफ्रायनो जों मिथिबोबाय थानाय, उन्दैनिफ्रायनो जों बिथांनि सावथुनफोरखौ नुबोबाय थाखादों। बिथां आदा प्रबिननि सावथुनफोर बा बिथांनि गावनि एक्टिं खालामनायखौ जों नुबोबाय थाबोदों। बिथांजों दिनैहाय आङो जोंनि सावथुननि महरतखौ खालामनानै जोबोर गोजोननाय मोनदों। लोगोसे बिथांनिफ्राय गोबां सोलोंनो मोनगोनखौ मिन्थिनानै जोबोर गोजोननाय मोनदों। गोसो होथाबनाय खोथायाथ' जों मोनफ्रोमबो प्रजेक्टआवनो जों गावनि गोसो गोथारै जों मावखायो आरो बेवहायबो हाजासे जेसेबां हायो गोसो होनानै जोङो नोंथांमोनखौहाय एन्टारटेनमेन्ट खालामनो नाजागोन, लोगोसे गोसो बोनो नाजागोन आरो। रायजो राजाफोरनिसिम मा खावलायगोन? रायजो राजाफोरनिसिम बेनो खावलायनाय जाहाथे जोंनि दा जा सावथुन अख्रांनि अखाफोर बे सावथुनखौ नोंथांमोना बयबो अनसायनानै लागोन, अननाय होगोन, जों बेखौनो मिजिंथिबाय। जोङो जोंनि नैबे गोदान जोलै ससाइटि बर' सावथुननि बेनाराव जा सावथुन दिन्थिनो बा बेखौनो आखायाव लाबाय अख्रांनि अखाफोर जों दिनैनिफ्राय बेखेवबाय, ओमफ्राय शुटिंआ दिनैनिफ्राय जागायसिगोन। ओमफ्राय आसा खालामो जोंनि बे अख्रांनि अखाफोर सावथुनखौ रायजोफोरा अनसायना लागोन आरो स्ट'रिया जोबोद मोजां, बेनि सल'आ। डाइरेक्सनखौ आंनो खालामसिगोन, ओमफ्राय आर्टिस्टआथ' थाबाय जोंहा एकदम मुंदांखा बयजोंबो सिनायजानाय माखासे महरगिरिफोर दं। जेनेबा 1 नाम्बाराव दं जोंहा गेमस्रि दैमारि, सुरत थाबाय, जानि सुबर्ण दङ आरो माखासे दंबावो अनिलमोन, ओरै ज'आव लोगो नांनानै मुंदांखा गोजा, एक्सपार्ट गोजा। बे सावथुना आबुं फिल्म ना? औ, आबुं फिल्म। प्रडिउसार महरै जा नैबे महेश ब्रह्म, बिथाङा गोबां खस्थ' खालामदों आरो खालामबावगोन। बिथांनि नाजानायावनो दिनै नैबे अख्रांनि अखाफोर बर' सावथुना जाफुंनो थांगासिनो दङ। बाजेटखौथ' बिथाङा बुंदोंआनो एसे मोजाङैनो खालामगोन आरो आजिखालिथ' बाजेटजोंसो नालाय सिनेमा मोजां जानाय जायो। बे सावथुननि गेजेरजों बेखौनो फोरमायगोन दा जेनेबा जोंनि बर' समाजल' नङा, ओरै दुलाराय माबायावनो ओरैबायदि मोनसे मोजां मोनलायनायनि माबा दङ। माने सोरबा सेंग्राया सोरबा सिख्लाखौ मोजां मोनाब्लाबो, गावखौ मोजां मोनाब्लाबो मोजां मोनथाबबाय थानाय, बिदिनो बायदिसिना जर जबस्थि नाजानायनि गेजेराव थैलायनायनिबो मोनसे जों नुथाय नुयो। जाहाथे बेफोर जाया, बेखौ लानानै बे सावथुनखौ सुजुनाय जादों आरो। दिनैनि जोंनि नैबे अख्रांनि अखाफोर सावथुननि फाइनेन्सार बा प्रडिउसार बिथाङा जाबाय महेश ब्रह्म। खिन्थु बिथांखौ दासिमबो कालसारनि होननानै माखासेया मिथिया, खिन्थु दोंसे मेथाइखौ मिथिगौ, आंनि गोसोनि गोदै राव। बे आंनि गोसोनि गोदै रावनि मेथाइ लिरगिरिया जाबाय बिथां महेश ब्रह्म। बिथाङानो देंखोबो होदों, लिरदोंबो। बेसेबां मुंदांखा गोदोनि मेथाइ आंनि गोसोनि गोदै राव, बयनिबो खुगा खुगा दङ, खिन्थु लिरगिरिया सोर बेखौ रावबो मिथियामोन। बेखौ फोरमायनाय जाबाय दिनैनि जोंनि प्रडिउसारानो जाबाय महेश ब्रह्म, आंनि गोसोनि गोदै रावनि मेथाइ सुजुगिरि। बिथांनो नोंथाङा थोजासे धन्यबाद बावगोन नामा? आंनिफ्राय रोजा रोजा बिथांनिसिम साबायखर थाबाय।